नो बाबा खारै होना ना मावा 200 थाखा किल' होनदों अखा हानाय बोथोर नालाय अ दार्किट बेसेबां बिलाय फाजा जाबानो जोबगोन खननैसो र' खालायनो 100 थाखानि आरोना ओमफ्राय आङो गोलोमफ्रुफ्रु बेरेफुंजानि जा दंखल साबाय आरोना ओमफ्राय दंखलखौ मानो सायो मिन्थिखादो कारेन्ट गैया आरोना जुनाफोर माने बिबैया जोंना दुगैनोसै होननायखाय आङो र' एसे दैखौनो साना होनोसै होननानै साना होदोंमोन आरोना अब्लाबो मालाबा दै साना होबाबो गावसो गोदान सानानै दुगैबावो दैखौ दायो नांनो हागौ होननानै बाहायबावासै आरोना बाहाया बे गावनि खोथासै खिन्थु आं साबाय आरोना बुरि मानसि गेगा बेसे सानो आंनो साना होनोसै होननानै मेंगुलायनाय साबाय आङो गरमाव बिराद मेङो दंखलाबो जोंना गाहाय नालाय फेस मोनलायनाय आरोना गांगुर गुंगुर सुनाफोर गाज्रि मोननाङालै आं मेख्ला गाननानै दंमोन आरोना गरमनि जुनैनो बेखिनि गंथामावनो फिलाव खालामनानै बास हालिया आरो आंबो फाजा जानो नामा आं अमा बेदरखौ संनो नागिरदोंमोन माबाजों खुमब्राजों आलुजों जल जानो होन्दोंमोन बियो बेखौनो आलु दरनायजों एग्लिना होनोसै बेनो अमाखौ जानाय नङा सायनानैबा एसेल' जालांबाय जानो मैथा होनबाथ' दालिसो संनानै मैथा संजागोन गथ'फ्राबो दालिसो जाखायो खुलुमबाय जुनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बावबाय सयमा जेव फगवान मरला जुनाफोर दामगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो सोरबा आगैमोन आब'मोन हांखायो नोंनि रायलायनायखौ हांथोनो मोनफालायबाय होननानै बाट दिनै आंनो रियेलावनो हांथोनो जादों बिदि दंखल सायो एसे गोबाव जाबायमोन ना आरो बाल्थिंबा सानांगौबा एसे बोरैबा दोखो मोनो होमबा साननानै नाय बुरि मानसिया बेसेबां खस्थ' मोनगोन ओरैबायदि आनलाखि ना सनाफोर जिदिना जों फैयो ओइदिनानिफ्राय लाइन गैया जायो आरोना दाख्लैबो 7 दिन स' दिनैबो बिदिनो कारेन्ट थार जरदोंनो बै जरावहाय मिन्थिया जों फैबा कारेन्टआ मा दुश्मनि जायो आरोना जों टेंकियाव दै दंखायो दंनाया ओमफ्राय बेयाव दुगैफैया आंथ' बाराबा सानो बाबा गथ'फोरखौ बेयाव टेंकिनि दैजों दुगैफैयो ओमफ्राय बैयावसो दुगैनो मोजां मोनो आरोना टेंकिखौ खनसेनो बहायनानै लाबासो थिग जासिगोन जोंनाबो हांथोनो मोनलायबाय दंखलाबो गाहाय आरो गोरा दैयालाय एसे मोजाङैनो गदों मानो होनबा अखा एसे हानाय ना नैबे समावहाय दैया एसे बुरजासिन गयो बाट बै मेसेङावसो रानथाब खुन्थाब जालाङो आरोना एसे खम जायो जोंना बाखि जेबो उसुबिदा गैया जोंनि बर' गामियावबो आरोना बेनिफ्राय सोरबा आब'मोन आगैमोन आदामोन सोर सोंदोंमोन बर' गामिया आरो बेसेबां दङ होननानै बाट आङो बारा मिन्थिया बर' गामि बेसेबां दङ खिन्थु दङ आरोना धुबुरी डिस्ट्रिक्टआवबो बर' गामि मेरला दङ बा जोंना बे मोनसेल' गोगोम आरोना हारसा राभा मिक्स दं आरो जोङो बिदिनो ओमफ्राय बांगाल एसे जोंनि खाथियावहाय बाखिया एसे गोजानावसो दङ बांगालफ्रा दै बारनानै बा अबेबा साइडआव अबेबा बैथिंजाय आं बारा मिन्थिजोबा आरोना जुनाफोर ओमफ्राय नै खुमब्रा हानोसै आङो गथ'आ लेमनानै दोनखाबाय माने आंनो थुख्रा खालामनानै होखादों बियो हाखावनोबो हाया दुरबल ना मानसिया आखायाबो फिसा ओमफ्राय लेमनानै दोनबाय ओमफ्राय आं दा हानोसै आरोना मैयानि अमा बेदर गोरानजों जानोसै बेनिफ्राय मा होनो बे नाखौ संना होनोसै बोरायनो मैथाजों संनाय जायो ना आलुजों संनाय जायो दा मिन्थिसिगोन गरमनि जुदिनो आङो मेख्लाखौनो गाननानै दंफैयो गाज्रि मोननो नांला ओमफ्राय बे गस्लाया दाख्लै गांसे बिजिनियाव गारबोबायना बारा बेखौ अबेबा ज्राव गारनांसिगौ नङाबा गानफ्लांबाय थायो माने थ्रोबसिगोन दा बिसिबां ब्लाउस सोयोबा दानो सिग्लाबजोबगोन आरोना ओंखायनो एकदम सोनो गोसो जाया इन'भेसनाफोर दुखुनि खोथा दाख्लै आङो थास' रुनानै होनो मोननाय अमाया गोमानानैसो दङ जाहैदों जोंना मैया सानसे जाबाय दाख्लै बेलासियाव गोमादोंनो दाना माने बिखुनजो बिमाया जोंना गरमखाय एसे हगारदोंमोन जाहैदों दुरुङैनो दाना दुरुङैनो बहा थांफेरा फाननानैसो थाखो ना माखो आसपासावनो माने नागिरबाबो मोनाखै जाहैदों दिनैबो जि नागिरबाय गैया मैयाबो नागिरबाय गैया आबो होना गारजिबायबाबो दा बबाव मोनबावनांगौ दे गोसोखौनो इमान गाज्रि मोनजोब्बाय आरोना जोङो एथ' सुन्दर अमा आं दाखालिनो देखायखादों नोंथांमोननो खनसे आदार होनानै दाख्लै बिखुनजो बिमाया माबायाव टंलायाव आलासि जाहैनायाव आङो खनसे थास'बो रुनानै होनो मोन्दोंमोन दा बे नेक्स्ट फैबाय अमायानो गैया जाहैबाय एकदम गोसोआनो सान्थि गैया आरोना दा थैगोनसो दा दंमालाय मैया सानसे गाहाम रसा नांबाय बियो अबेबा फानखो ना माखो दा दसेनो खाफिनगोन होननानैनो हगारथ'दोंमोन जाहैदों बे हगारनाय गैलासो अमायानो
एसे जारला अन्थाबाथ' अबाव थैयो ओमफ्राय अमायाबो गाबसो दंबावलायोमोन जाहैदों आंथ' दाख्लै हमनो हायाखै माइया खिथाबाय अमायाबो गाबसो दङमोन होननानै मा जाखो बियो जाथो दाउआबो जोंना जोरा नेवलाय अरख्ला अरख्लि दाबो मालायनावसो हर थाहैनो दाउआनो मासे नेवलायानो अयथासार आरोना दाउ गिदिरबाबो नेवलायानो फेन्दा फेन्दि अख्ला लाङो राखेब नेवलाय दङ उफ गय गोमायो एखमबा खुमब्रा गोमायो नै दा अमायानो सेस बेथ' जेनेबा मानसियाथ' रावबो अमाखौ सोर लांनो गोमाबायानो होनबायबा माथो होनबावनो आरो गोमाबाय मा होननानै बुंबावनो मैया मोनायाव गरमजों ओरैबायदि जेने थेने उन्दुबाय गथ'फोर उन्दुखांबाथाय बिथांजों आंजों दसे खामसालियाव ओरै खावब' जिरायफैनोसैलाय अखायाबो हाहां जायो हाया मोनाबिलियाव बार खोलो बारनायाबो दसेनो गायब जायो ओरैबायदि खस्थ' मस्थ' उन्दुदों आरोना जोङो बेनिफ्राय नै दहाय सोरांसि एसे अखा हाबाय आरोखि ओमफ्राय नै दा सान्दुङा रोनो दुंफिनबाय आंहा आरो दिनै माइ लामनोसो प्रग्राममोन मैयानि बायदि थिं सान्दुं दुङोबा खाफालानो गेद्दा होनबायना आंना एकदम अयथासार थैगोनसोहाय जिखियानो जादोंना अमाखौ बोरैबा जेने थेने फैफिननो रोंनाय मोनब्ला अमा बुस्थुआथ' बिदि गोमायालै बिसोरथ' न' लाफिनथारो अबेबा थननानै थाबाय बियो दुरुङाबो जा गोरासोमोन इसोर भगवान मा जायो मा गोमायो गोलोमफ्रुजोब्बाय नै फिसा साथामजों लामाथिं ओंखारलांदों ना अबेबासो नायदिंहैदों अमा मिथिला खिन्थु माया अमाखौ बैथिं नायदिंहैला जोब्बाय आरोना ओंखायनो एसे हाग्रायावबो हाबनानै नायहैदों नालाय ओंखायनो दा गरम मोननानै लेथ्रा मोननानै दुगैनोसै होनबाय आरो गरमथारबो मामबार संलाय लानोसै आंबो 8था जाबायानो टाइमा एसे एवबाय खावसेनि बारा एसे दोनबायनो जायखिजाया खुमब्राया लागावनोसै गोसोआनो मोजां नङा अमाखौ गोसोखांबाय नालायनो बरिया कालार नुहांबाय नै आंना अमाजों खुमब्राया ओमफ्राय दालियाबो जाबाय सोर जाया गथ' गथाय ओंखायनो दालिखौबो एसे बानायखाबाय आरोना दै एसे होनोसै लेथो बानायसै आरो मैथाखौबो लेथो बानायसै ओमफ्राय नै साराया दाख्लै आं सखा फुलांनाया बेबायदिनो आरोना माबा आलु फाजा एवबाथाय जि मानसिखौबाबो बोरैबा जि सिथाबनानै थायो दा बुंसै गोदान मानजिग्रा लाबोनानैसो बेखौ फुख'नांसिगोन आरोना ओइलाय माथो अमा बेदर नालाय जंफैलायबाय बियो दिटां खारना दासिमबो फाहामफैयाखै नालाय आरो माथोबाव बिफाया आरो पावार बेंकआथ' सुइनं जाबाय आंनो चार्ज होजोबखाबाय मैयायाव गावनिखौ होबाय दा आंनिखौ होबाय चार्ज होनो थांलायबाय पावार बेंक बिदिनो खाजेननाय जानोसैलाय टावारनि टेनसन कारेन्टनि टेनसन गोलोमफ्रुजोब्बाय नै थिल जोंलायनाय ओमफ्राय ओरै मोननैबो मोनहां जानायजों नाखौबो गालानानै होखाबाय एसे गोदौबाथाय मोनसैयानो कारेन्ट फैनायजों आरो नासुनाफोरनि गारहा गंनैबो गोदि दैल'सै लायखाथारनोसै दानिसो माने फाहामनानै थांबाय जाहैदों कारेन्टखौहाय ओमफ्राय जोंना पावार बेंक चार्ज होनो थांनायाबो हैयासै लामायावनो लाखिबाय आद्रा थाबाय आरोना लायना लागोनसै आङो दाखु खनसेनो मोननैबोसो सोखायो जोंहा लायग्रोनोसै आं दाखु बड़ी बिल्डर ओरैबायदि थिं सान्दुं दुंबायना सैज्य हालायलायो आरोना खामानिबो जागोन आंहा नै माइ लामनो रेडि बिथाङा जों जांख्ला रेडि थिङानो मोनसेल' ओमफ्राय नै बे सान्दुं दुंनायाव लामनानै लाखायाबा समायानो गैखाला बाब गरमाव हले बिराद गरम होबाय दे टेनसनसो जाबायमोन आं सान्दुं दुङा साननानै दुंगार गारबाय आरोना दहाय फुङाव एसेबो अखादों मैया मोनायावबो एसे एनै थाइफ्रा थेवबाबो दुंगार गारबाय बेस्रा जांख्लायानो फुराना जाबाय फुरा हाननानै लाग्रोनोसै जोङो बिराद गरम
माइ फेनलाग्रा बुथुमग्रा रयना गैया जोंनाव मारा मुरा होनाय जाया नालाय रयनाखौबोलाय मानो होननानै माने बायनाय जायाखै आरोना ओमफ्राय इटानि सायावसो नालाय एसे गोजौ गाहाय मोनदांबाय हायाव लामनाय बायदि प्लेन मोनासै अब्लाबो रानबानो जाबाय आरो माथो स्रन सनानो सान्दुङा हले टक टकाखा माइयाबो एसे रानस्रेमखानाय सिगाङावनो बारा गोबाव नांनाय नङा फेनलाला लाग्रोबाय आङो हागौबा सनाफोर 2 मनसोनि बारसिगोन नामाथाय थामाजों हानलाबायनाय उनावहाय मिलाव सुहैनोसै उरि बाबा गरमाबो बिराद गरम सनाफोर ओमफ्राय अमाखौसो मोथो गोसोखांनानै जायगायावनो फैफ्लांबावबाय आङो गोसोखौनो मोजां मोनासै माबा गाबखुमानोसो ओंखारलांबाय आरो ना अमानि थाखायनो गामलायैनो बबाव फाननानै थाखो बेसे गोजानाव थांफेरा बबाव थांखो नागिरथिंबायबाबो नै सानसु जालायबाय मोनाखिसै दिनैबो अबेबा फाननानैसो थैनानै थाबायदां खम जारला आरो गरमाव अमाया हाया अबेबा सान्दुङाव रानथाबखो ना माखो ओमफ्राय सनाफोर ब्लग्सखौबो दोनथ'नोसै आरोना बेखौनो शेयार खालामबाय आङो न'निनो खामानि जाब्रा जुब्रा गाज्रि मोननो नांला स' जायफोरा बेखिनि ब्लग्सखौ फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो ओमफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांदो आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय